खुलुमबाय स्टुडिय'आव आं खिलिखां ब्रह्म नोंथांनि आखायाव साननैल' सम दंसै बे साननैनि गेजेराव नोंथाङा रेशन कार्ड आरो आधार कार्डनि थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन। रेशन कार्ड आरो ण'डय गैयै लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। रायजो सरकारा रेशन कार्ड आरो ण'डय गैयैफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां होदों। 20 लाख गोदान नखरफोरनो रेशन कार्ड होनाय जागोन। मोनफ्रोमबो बियाबाव 10,000 गोदान आइजोफोरनो होनाय जागोन आरो बे रेशन कार्डफोरखौ जिल्ला बारबिथायाव राननाय जागोन। नोंथाङा रेशन कार्ड आरो आधार कार्डनि थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन आरो बे आर'ज गाबनाय समाव नोंथांनि आधार कार्डनि गोनांथि जागोन। नोंथाङा फर्म आबुं खालामनाय समाव आधार कार्ड, भटार कार्ड बायदिफोरखौ जमा खालामनांगोन। ण'डय 3.0 नि थाखाय आर'जलाइ बिखान्थिया 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आरो ण'डय बिथांखिनि रांखौ 2025 मायथाइनि 1 फेब्रुवारिनिफ्राय मोननो हागोन। ण'डय बिथांखिखौ 12,60,000 गोदान बेनिफिसारिफोरनो होनाय जागोन।